ओमफ्राय आं होननो थिननायखौलाय होनबाय गैया आब' दासिमबो होननो हायाखै आङो दाख्लैनिफ्रायनो माबा रागा दंसोगारो मानसियानो ओंखायनो जेबो बुंथ'थाराखै आं हाबाब मासि गोबावसि हा दानिफ्रायनो एसे बुंहोलाङाब्ला मालाथो बुंबावगोन जाखो टाउननि लाइफ स्टाइलखौ मिथियाखै नोङो जाम्बि टाउननि बारहावाखौ मिथियाखै नोङो बे गामि सिङावनो थायै जाम्बि अलंगि जालांदों नोङो हा मालाया गासिबो गामि सिङाव थानाय मानसिफ्रानो टाउनाव खारबोजोब्बाय नोंसोरलाय बोराय बुरै सानैल' गथ' गैया रावबो गैया मा गैया हा गामिनि हाखौ फाननानै फैदो टाउनाव हा बायनानै थाफैदो फिसायखौनो जेबो बुंनो हाथारा खोमा नोङो ना हायो मानो हाया जानांगौ आं दासान्दि गाव खामानि मावबाय थानायखाय जेबो बुंथ'वाखैमोन सम मोनबा थब बुंना होगोनसो सानगासिनो दं आङो समखौनो मोनाखै आङो बुंनो दे थाब रायलायदो हा मानोथो गामि सिङाव थाबाय थानांगौ जाखो नोंसिना हनै हाथाय बाजाराबो जि गोजान थाबायलांनांगौ मेंरुरुनो गारि गैया मटर गैया स्कुटि बायना होआखै स्कुटि औ हाथाय बाजाराव मालाबाफोर थांबाय बायनो स्कुटि गंसे बायना होआखै दङ मानो गैया जानांगौ स्कुटिबो दङ बाइकबो दङ मोननैबो दङ सालायग्रा मानसियासो गैया दा दे होनब्ला मोजाङानो आङो बेखौनो रायलायबायना रायलायाखै होननानैसो सोंहरदोंमोन आं सम मोनाखै आब' सम मोनबा रायलायगोन आङो नै दाबो मेब्लाया आंखौ थिगसे रागा जोंनानैसो ओंखारलांदो बहा ओंखारलांखोथाय मानि थाखायथो रागा जोंखो दङ आब' दिनै खोन्थाथ'ला आङो मालाबा खोन्थानोसै दे होनबा दोनथ'नोसै ना दोननोसैबो औ आं एसे ट्रेडिं खालामजानोमोन मालाबा हरनोसैलै आङो दे होनबा आब' हाय खाफाल मा खाफाल बे आंनि ना स्कुटि गंसेयानो दंजायो ना बाइक गंसेयानो दंजायो आब' एजिखौ ओरैनो थगायहरबाय आङो दङ होननानै नङाबा आंहा लासिं सिं जाथारगोन ना मालाय गासिबो मानसिफोरानो दाना स्कुटि लायै बेरायसोगारो खानाय हगारनो आंबो जि सालायनो लुगैयो बेफोरबायदि मेब्लाया होनोनो हानाय नङा आंबो सालायगौमोन मेब्ला माखौबा गाबखोलायदा बिराद नाटक खालामनो गोरोङालाय देरहोलां बिराद गोदान आइडिया रोंहोलां माखौबा गाबो मोदैयानो गवा मा पापा होनदो दे मामि बुंफिनबावलाय दे रायलायनायाबो मायाबा थप जाहैयो मायाबा जाहैया जि रायलायो माखौ रायलायोथाय गथ'फ्रा बिदिनो गगा मोनहोलां लोमजाहोलां गोदान आइडिया रोंहोलां गोदान एक्टिं रोङो गोदान भाषा सोलोङो गोदान फाव फेसनफोरखौ सोलोङो बिदियैनो देरहोलां रोंहोलां गोदान सोलोंहोलां जाहैयो जायाखै लाबो बिहामजो आबै आं जावदां
गैलाबो दा गाबनाया बिदिनो दसेल' सिगां होमबा लाख'नो हाया बिफाखौबो मा खालामो आइफोरावहाय गावहा जेब्ला सिरि मोनोना अब्ला बिफाखौ माबा गन्थङाव आसि सोलाय मेगनखौ ओरै फुवारबाय थायो खोमायावबो आसि सोनानै होबाय थायो सुखुवा बुखुवा जि उन्दुनायाथ' जायगाखौनो जि गुवार नांखागौ गिदिं गिदिं उन्दुयो बिफाया मा गोदो बिदिनोमोन आबै आंनि आबै थ' बेरायनोसै जोंहाथ' बेरायनो मोनबा बिराद मोजां मोनसिगोन आरोहाय थ' बैथिं बेरायहैनो जोंहा आं एसे माइरं जाहैनोमोनहाय बिफा दे थां आंबो एसे फार्मसिम थांना फैनो र' मारै दङ दे थाफै दे जा ओइ गथ'फोर मा खालामबाय नोंसोरो खारदो आदाम खारबोखा नोंसोरो मा खालामबाय नोंसोरो माबा दानो बिनिफ्रायनो ओंखारलाङाबा नै बेग लाबो नोंसोर दानो आंसो मा लादों आखायाव मा लादों देखालाय थाइसेल' दे आदा थाइसेल' आरो बिफां दंबावो नामा सोरबा ओइ बेथाफोर माम्बार ओंखारनोबा ओंखाराबा नै थुख्लाय हरसै साला नोंसोर मालाय न'आव लिसु संना जाफैनो लाजिया थाइसेल' आदा थाइसेल' जादों बा नोंथ' जा बुरजा लाबायलै माथो थाइसेल' जादों आदा थाइसेल' मा थाइसेल' एफा बुरजा दानानै मालाय न'आव सखान नाजबिया मा जादों नालाय बाजै मानसि गोनाङावनो मालाय न'आव फैनानै बिफां गाखोलायनानै लिसु संना जाफैदो नोंसोरखौ दानो फैना हरगोन आं मिथिबाय थांदो रावलिं सार जिरायनो नाङा गथ'फोरखौ गिगोन नङाबा हनै गाबजोबथारबाय गासिबो बेसोरखौ बेबायदिनो रायनांगौलै बाजै नङाब्ला सामफ्रामबो फैबाय थागोन फैया दे आजै बिदि रायनो नाङा आं रायनो बाबुमोन जोंना बै गामिनिनो मा नाम नोंसिना आंनिया चिन्टु ओमफ्राय बैयो आंनि आगै मिन्टु बैयो जोंनि न' खाथिनि टुन्टु ए नामफोरा जोबोद मोजां नोंसिना न'आवहाय नोंसिना आइमोन दङ ना औ आइ दङ बाबाबो दङ ए स्कुलाव थाङो दा नोंसोरो औ जों स्कुलाव थाङो आरो आङो क्लास 1आव फरायो दादाया क्लास 3आव फरायो ओमफ्राय नैबेयो 5आव फरायो बा जोबोद मोजां दे बिदिनो स्कुलाव थांनांगौ दे स्कुलाव थांबासो लेखा गोरों जायो आरो लेखा गोरों जाखांनायनि उनावहाय गिदिर साख्रि लानांगौ ना ओमफ्राय मिथिगौ ना जायफोर लेखा फरायग्रा गथ'फोर बिसोरो बिफां गाखोयोब्ला मा जायो मिथिगौ नोंसोरो मा जायो लेखा फरायग्रा गथ'फोरखौ बिफाङाव गाखोनाय नुयोब्ला गदा रायो मिथिगौ ना गदा माबि औ मिथिगौ भगबान भेरि गुड चिन्टु गदा जाहैबाय भगबान आरो बिफाङाव गाखोग्रा गथ'फोरखौ गदा मा खालामो मिथिगौ गदा जेब्ला गथ'फ्रा बिफाङाव गाखो लिसु फिथाइ थाइजौ फिथाइ खावना जायो अब्ला बियो थाबनो फैनानै दालायाव जिरायफैयो ओमफ्राय बियो मा खालामो मिथिगौ खोजिमा जानानै नोंसिनि आथिङाव नोंसिनि आखायाव अरना होयो मिथिबाय अरना होबा नोंसोरो गाबगोन नङा होमबा आइदि आंना अरबायसो नै नोंबो गाखोदोंमोन ना ओंखायनो नोंनाबो अरदो दे बेखौ लाना थांदो नोंसोरो आरो मालाबाबो बिफाङाव दा गाखोसै दे जों दिनैनिफ्राय बिफाङाव गाखोला नङाब्ला जोंखौ गदा फैनानै खोजिमा जानानै अरना होगोन दे थांदो होनबा ना नोंसिनि मामि बाबायाबो नागिरसिगोन ना नोंसोरखौ थांदो थां न'आव आगै फैदो थ'दो दादा बाय थांदो दे अके बाय सार मालाबाबो गथ'फोरखौ रागाजों बेफोरबायदि बुंनो नाङा मिथिबाय गथ'फ्रा बेफोरबायदि खोथाफोरखौ खोनाब्ला बांसिनसो अख्रा जायो बेखायनो गथ'फोरखौ जेब्लाबो मोजाङै बुजायनांगौ आरो गुसुयै बुजायनांगौ अब्लासो गथ'फ्रा खोथा मानियो रागायानो बाजै मा खालामगोन मा मागोन मोनलाबाय थादोंमोन आङो बिफाङाव गाखोनाय नुहुरनानै दे गथ' फिसाफोरना जानो लुगैयो बिसोरबो अब्लाबो दा जेरैबायदि नोङो रायहरदो बेफोरबायदि नेक्स्ट टाइम सोरबाफोर फैयोब्ला बिदि रायनाङा दे गथ'फोरखौ जेब्लाबो मोजाङै बुजायहर अब्लासो बिसोर खोथा मानिगोन नङाब्ला अख्रा खालामसिनगोनसो जागोन दे बाजै आं मालाबाफोर सोरबाफोर फैबावोब्ला मोजाङैनो बुंहरगोन ओमफ्राय नोंहा कचिं क्लास खालामनाया जोबथ'बायमोन बाजै दे मोजाङै सोलोंना ला अबेखौबा बुजियाबा नों दानाव सोंना ला मिथिबाय अके बाजै जागोन बिराद खुरिया गोजालै गथ'फ्रा बिफाङाव गाखोना लानानै फिना जिखावलांजोब्बाय ओमफ्राय बिफा दाखालि होनायखौ गयखौ गायहैमारो ना मारो गायहैयोबा बिफा आं आदाजोंनो रायलायहरसै नामा गुमैयाबा मा बुंगोन दाबा आदाया जेबो बुंखानाय नंखाया मावनानै जासो होनना बुंखागोन आरो बे हाया आफाया आंनि नामाव लिरनानै गालांखानायखासो आदाया जेबो नंखाया मोजाङै मावनानै जासो होनना बुंखागोन दे होमब्ला बिमा रायलायहरनाय नायबानो जाबाय मा बुंहरो गावबो जुदि थाफानो गोसोबा थाफानो थिनबानो जाबाय जागोन दे आं फन हरनि होनबा ना बिफा गोसोखांनायावनो रायलायखाथारनांगौ नङाब्ला बावगोन आङो दानो आंना
आलासि जानोबो लिंहरनांगौमोन सानैखौबो बाजैया नुफेराखैना जोंनि न'खौ मालाबा मोजां सम नायनानै लिंहरबानो जाबाय दे बिफा जिरायथ' आं मबाइलखौ लायनानै रायलायहरनि दे थां